खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। अदालगुरिनि सिङाव थानाय भेरगाव साब डिभिजननि सिङाव गासै मोनबा समस्तिया एक्स एनडिएबि एसखौ लानानै गोदानै ससियेल वेलफेयार दाबाय। गोदानै दानाय ससियेल वेलफेयारखौ बिथांमोनहा खैराबारियाव सावरायलायनायनि गेजेरजों मैया दादों। बे वेलफेयारनि आफादगिरिया बिथां अजित दैमारि, भाइस प्रेसिडेन्ट बिथां दावहारु बर', गाहाय नेहाथारि बिथां प्रदीप बर'। बिथांमोननि बे ससियेल वेलफेयारखौ दानायनि गुबै थांखिया एक्स एनडिएबि केडारफोरनि नांगौखौ सुफुंनाय आरो फैगौ समाव मावलांनो गोनां खामानिफोरखौ मावलांनाय। मैया हारियाना फरिदाबादनि बल्लभगढ़ रेलवे स्टेशनाव मोनसे गोमोथाव जाथाय जादों। रेलनि साइथिं जिङाव गेलेबाय थानाय समावनो बिदाया गावनि 2 बोसोरनि फंबाय उन्दैखौ मालगारि ट्रेन खारबोबाय थानायावनो नारहरफ्रांदों। ट्रेन सालायग्राया गथ'खौ नुनानै इमारजेन्सि ब्रेक लायो। इमारजेन्सि ब्रेक लानाय समाव ट्रेना गथ'नि साजों खारलांखाबायमोन। उनाव ट्रेन सालायग्रा आरो एसिस्टेन्टआ ट्रेननिफ्राय ओंखारनानै नायनायाव नुयो 2 बोसोरनि गथ'आ ट्रेननि इन्जिन सिङाव हाबनानै थादों आरो गथ'नाव एसेबो दुखु मोनाखै। रेलवे डिभिजनेल मेनेजारआ ड्राइभारनि आरो एसिस्टेन्टनि बे मोजां खामानिनि थाखाय बिसोरनो बान्थाबो होबाय। कभिड-19 नि थाखाय खुगायाव मास्क गाननाया बयनिबो थाखाय सानफ्रोमबोनि बाहायजानाय जानानै फैबाय। बिनि थाखायनो मास्क बानायग्राफ्राबो गोदान साननाय लानानै मास्क बानायनायखौ सिगांनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन खालामनो नाजागासिनो दङ। हाबल कानेक्टेड कम्पानियाबो N95 मास्कनि सायाव सोलायनाय लाबोदों। गोदानै बानायजानाय N95 मास्कनि मुङा मास्क फन। बे मास्कआव माइक्र'फन आरो इयारफन थागोन। बे मास्कनि गेजेरजोंनो मेथाइ खोनासंनो हागोन आरो फनबो रायज्लायनो हागोन। बे मास्कखौ खेबसे चार्ज होयोब्लानो 12 घन्टासिम बाहायनो हानाय जागोन आरो मास्कनि बेसेना 3600 रां जागोन। हाबल कानेक्टेड कम्पानिया बे मास्क फनखौ थाबैनो बाजारसिम लाबोगोन होननानै बुंथिदों। इउपिनि मिरुतआव गंसे स्कुलनि सा 52 जन फोरोंगिरिफोरा स्कुलनि मेनेजमेन्टनि हेंथायै मिरुतनि सादर बाजार पुलिस थानायाव एफआइआर होदों। सा 52 फोरोंगिरिफोरा बुंथिनाय बायदिब्ला स्कुलनि मेनेजमेन्टआ टयलेटआव एबा बायजोआव थांग्रा जायगायाव फोरोंगिरिफोरखौ स्रोदै फट' आरो भिडिअ खेबखुमानानै लायोमोन। उनाव बे फट' आरो भिडिअखौ लानानैनो फोरोंगिरिफोरखौ बेथन बिनो थाङोब्ला सिगि हरोमोन आरो स्कुल मेनेजमेन्टआ बेबायदिनो फोरोंगिरिफोरखौ बेथन होआलासिनो गोलाव सम फोरोंहोबोदों। मिरुत सदर बाजार पुलिस थानाया दा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। आसामनि खुमथाय समस्तिनि एमएलए मृणाल शइकियाया टुइटारनि गेजेरजों गाव फिनाय फाइथन जिबौनि सोमोन्दै फोरमायदों। एमएलए मृणाल शइकियाया मासे फाइथन जिबौखौ 18 मासनिफ्रायनो फिसिदों होननानै फोरमायदों। लोगोसे जिबौआ गावजोंनो जिरायो आरो गावनि न'खौ नेयो होननानैबो फोरमायथिदों। बिथाङा बुंबावदों, जिबौआ दिनैसिम गावनि जेबो खहा खालामाखै। माब्लाबा समावल' न'आव फिसिनाय दाउखौ हमनानै जायो। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारि हान्जाया बिजेपिनि सासे मावथिखौ गावथारदों। बिजेपिनि मावथि भुपेन्दर सिंहआ काश्मीरनि बडगाम डिस्ट्रिक्टनि दालवास गामिनि। बिथांनि न'नि लांगोनायावनो उदखारि हान्जाया बिथांखौ गावथारदों। खौरांनि बायदिब्ला भुपेन्दर सिंहखौ नेनो थाखाय 2 पुलिस अफिसार होखादोंमोन। गावथारनाय दिनखालि भुपेन्दर सिंहआ पुलिस 2खौ थानासिम दोनहैनानै गाव हारसिङै न'सिम फैफिनबाय थानाय समावनो उदखारिया बिथांनि न'नि लांगोनायावनो बिथांखौ गावथारदों। अरां पुलिसआ मैया 2 गारि सिखावखौ हमदों। बिसोर 2 सिखावआ बे गारिखौ अरुणाचलनि नाहरलगननिफ्राय खावनानै फकिराग्रामसिम लाबोनो नागिरदोंमोन। खावजानाय गारिया गोदान स्कर्पिय' मडेल S11। मिज'रामनि आइज'लाव न'आव बानायनाय सयाबिन जानानै गासै सा 53 जना बिस जानानै हस्पिटालाव फाहामथाय लानो गोनां जादों। न'आव बानायनाय सयाबिनखौ जानानै बिसोरो उदै सानाय, खिनाय आरो लोमजानाय जादोंमोन। बे सयाबिनखौ दा आइज'ल सिभिल हस्पिटालाव नायबिजिरनो थाखाय दैथायहरनाय जाबाय। सिक्किमखौ टुरिस्टफोरनि थाखाय सरकारा 10 अक्ट'बरनिफ्राय खुलिनानै होबाय। सोरबा जुदि सिक्किमाव फैनायनि थांखि दङब्ला हटेलखौ 27 सेप्तेम्बरनिफ्राय बुकिं खालामनो हासिगोन। झारखन्डनि एडुकेशन मिनिस्टार जगन्नाथ महतोआ स्टेटनि क्लास 10 आरो 12 नि टपारफोरनो गंफा एल्ट' कार होदों आरो फैगौ बोसोरनिफ्राय टपारफोरनि गासै फरायनायनि खरसाखौनो बिथाङा रुजुनजोबगोन होननानैबो फोरमायथिबावदों। जम्मु एन्ड काश्मीरनि बुडगाव डिस्ट्रिक्टआव मैया उदखारिफोरनि एटेकआव CRPFनि सासे अफिसारा थैदों। थैनाय अफिसारनि मुङा एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर NC बादले। हारियानायाव सासे बिमाया गावनि गथ'खौ 60,000 रांनि फानदों। बियो गथ'खौ भंगिर सरकारि हस्पिटालाव जोनोम होदोंमोन। उनाव बियो गावनि देहा थिग गैयैनि थाखाय आरो रां गैयैनि थाखाय गाव जोनोम होनाय गथ'खौ गुबुन सासे आइजोनो 60,000 रांनि फानदों।
खौरांनि बायदिब्ला बियो सासे सिंगेल मादारमोन एबा गथ' गोरलैनि बिफा गैयामोन। जिल्ला गथ' रैखाथि बिफाना भंगिर पुलिसनिसिम खौरांखौ हैनायाव दा गथ' गोरलैनि बिमा आरो गथ' बायग्राखौ गथ' फाननाय आरो बायनायनि दायाव पुलिसफोरा नागिरगासिनो दङ। पार्लियामेन्टआव फार्मार बिल एबा आबादारिफोरनि बिल पास जानायनि हेंथायै आबादारिफोरा दिनै भारत बन्द होदों। महाराष्ट्रनि भिवान्डीआव 3 थाला बिल्डिं गुग्रुबनानै थैनायनि अनजिमाया बारायनानै गासै 46 जन जाबाय। बे जाथाया फुंनि 3:40 21 सेप्तेम्बर समबारखालि जादोंमोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 57,93,482 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 91,816। हामनाया गासै 47,32,300 जन। आसामाव दासिम 1,65,582 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,32,709। दासिम 32,262 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 608। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 11 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।